खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय, लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथाङा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिसिम फिनजाथाय होदों। थांनाय 29 नभेम्बराव फरायसाफोरनि बिटिसि सेक्रेटारियेटखौ गाग्लोबनाय जाथायाव डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथाङा लोब्बा दङ होननानै गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदोंमोन। बेनि सायाव फिन डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथाङा फिनजाथाय होफिनदों। गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा गसाइगाव एलएसिनि सिङाव धारदरा आरो नबिन नगराव गोदानै लुफुंजानाय मडेल अंगनाबादि मिरु एडब्लिउसिखौ बेखेवनानै होदों। बे गोदान सुबिदाफोरनि थांखिया ओनसोलाव उन्दै गथ'फोरनि जोथोन लानाय, आदार जगायनाय आरो बिमा हेफाजाब सिबिथायफोरखौ बांहोनाय जादों। मैया गुवाहाटीयाव बिटिसिनि बायजोआव थानाय बारग' बिएलटिनि सा 442 केडारफोरनो साफायाव 2 लाख रांनि चेकखौ राननानै होबाय। हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा, लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। बहुत अच्छा काम किया। कभी भी मैं भी सोचा नहीं था ऐसे हमारा चीफ मिनिस्टर ने ऐसे बीटीसी का बाहर में जो लोग कैडर है, एक्सपेक्ट 422 समथिंग, वो उन लोग को ऐसा रिहेबिलिटेट करेगा, तो बहुत अच्छा काम किया। मैं भी अच्छा लगा। और ये जितना भी बीटीसी का बाहर में जितना भी कैडर है, वो उसको लेके अपना जो ये समस्या, जीवन का जो समस्या है, उसको समाधान करें, बस बस। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ मैया बिटिसिनि दाब दाब जायगायाव बनजार रेलि लादों। एबसुनि बनजार रेलिनि गेजेरजों गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो साब डिभिजनाव बनजार रेलि हाबाफारि लानायनि गेजेरजों 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा बा बिटिआर गोरोबथा जालांनायनि जिखिनि दफाफोरखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारनि खाथियाव दाबि दैखांनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै नोंथांमोना मिथिगौ जे उइन्टार सेसन पार्लियामेन्टआ सोलिबाय थादों आरो बे पार्लियामेन्ट सेसननि गेजेरजों 125 सिक्स सिडिउल कनस्टिटिउसन जे आमेन्डमेन्ट, बेखौ जेरैखिजाया लाबोनांगौ आरो 280 आर्टिकेलखौ आमेन्डमेन्ट लाबो खालामनायनि गेजेरजों सिक्स सिडिउल जिखिनि माने 10था सिक्स सिडिउल, बेवहाय जिखिनि मर पावार बा डाइरेक्ट फान्डिं हरनायनि जिखिनि बेबस्था, बेखौ भारत सरकारा लाबोनो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन, नाथाय दाबो लाबोआखै। बेखौ लाबोनांगौनि थाखाय दाबि दैखांहरदों जोङो। लोगोसे जे बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल, बेखौ मोनसे फुल फ्लेजेड मोनसे माने काउन्सिल खालामनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारा खामानि मावनो गोनां दङ। बेखौबो जोङो दाबि दैखांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि एसटि जेरैखि मर्जादा होनांगौ, बेखौ होनांगौनि थाखाय भारत सरकारा 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जानाय, बेयावबो दफा हिसाबै लाखिदोंमोन आरो 2020 मायथाइनि जेनाखि गोरोबथा, बेवहायबो लाखिदों, नाथाय दासिमबो बियोखौ माने खालामनानै होनाय जायाखै। बेखौ जोङो दाबि दैखांदों। लोगोसे 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार स्कुल आरो कलेजखौ सरकारिकरन खालामनांगौनि थाखाय बेवहाय मोनसे दफा होदोंमोन, बेखौ जों थाबैनो खालामो। एफआरएनि गेजेरजों हा पट्टा होनायनि बाथ्रा, दिनै 100% हा पट्टा मोनजोबाखै, बेखौ जों थाबैनो होफुङो जा दाबि दैखांदों। लोगोसेयै जे सागानगिरि आफाद नि माने एनडिएफबि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा दिनैबो माखासे जेलाव दङ आरो माखासे दिनैबो केस दङ। बिथांमोननि केसखौ थाबैनो उइद्र खालामजोबनांगौ, लोगोसेयै माने बिथांमोनखौ माने जेलनिफ्राय उदां खालामनांगौ, बेखौ जोङो दिनै दाबि दैखांदों। आरो बेबायदिनो अनुस्थान प्रतिষ্ঠাन माखासे गायसननो गोनां दङ। बेफोरखौ गायसननायनि गेजेरजों एनआइटि गायसननायनि बाथ्रा, सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननायनि बाथ्रा, निरिम्स गायसननायनि बाथ्रा, साइ गायसननायनि बाथ्रा, बेफोरखौ जों थाबैनो गायसननो जोङो दाबि दैखांदों। लोगोसे जे जोंनि जिखिनि पारामिलिटारि डिफेन्स, बेफोराव माने जोंनि बर' लाइमोनफोरखौ सोस'नांगौनि बाथ्रा दङमोन, बेखौ दाबो मावफुंनाय जायाखै। दा बेफोर गासै दाबिफोरखौ लानानै दिनैनि जर हमदल बा बनजार रेलि हाबाफारिखौ जों खालामनाय जादों। गोजोन्थों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ सोरखारा आबुङै मावफुङाब्ला एबसुआ बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिनगोन होनना खोरोमदाव औवारि बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। বডোলেণ্ডৰ কাৰণে বিটিআৰ একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন নহ'লে আমি পুনৰাই আমাৰ এই ৰিজলিউশ্যনটো আমি উঠাই ৰখাৰ কাৰণে আমি ভাবিবলৈ আমি বাধ্য হ'ম, কিয়নো ইয়াত সশস্ত্ৰ আন্দোলন আমি বডোলেণ্ডৰ বিটিআৰ একৰ্ডৰ পাছত এটা শান্তি পৰিৱেশ বডোলেণ্ডৰ আমি বসবাস কৰি আছো আৰু এই শান্তিটো আমি চিৰদিনৰ কাৰণে বচাই ৰখাৰ কাৰণে ভাৰত চৰকাৰে ৰেচপনচিবল হৈ আছে আৰু অসম চৰকাৰো ৰেচপনচিবল হৈ আছে। তাৰ লগত আমি ষ্টেক হোল্ডাৰ্ছ, আন্দোলনকাৰী সংগঠন হিচাপে আমি সেইটো ইমপ্লিমেণ্টেশ্যন দাবী লৈ ইয়াক যাতে আমাৰ বডোলেণ্ডত চিৰদিনৰ শান্তিটো বজাই ৰখাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছো। বড়ো ছাত্ৰ সন্থাই কোকৰাঝাৰ জিলাৰ উদ্যোগত এই মাল্টিপাৰ্পজ হায়াৰ ছেকেণ্ডাৰী যি ফিল্ড, ইয়াৰ পৰা আমি আজি জোৰ সমদল আমি ইয়াৰ পৰা ওলাইছো, ওলাম। আজি বিটিআৰ একৰ্ডৰ যিখিনি চেণ্ট্ৰেল গভমেণ্টৰ দ্বাৰা ইমপ্লিমেণ্ট কৰিবলৈ ইয়াত আধৰুৱা হৈ আছে, 125th এমেণ্ডমেণ্টৰ দাবী লৈ আৰু আমাৰ চেণ্ট্ৰেলৰ পৰা যিমানখিনি সহযোগ বিটিআৰ একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনত আজিলৈকে আধৰুৱা হৈ আছে, এইটো ইমপ্লিমেণ্ট কৰাৰ ক্ষেত্ৰত আৰু চলি থকা আজিৰ যি ইণ্ডিয়াত উইণ্টাৰ ছেশ্যনৰ যি পাৰ্লামেণ্ট চলি আছে, তাত তেওঁলোকক যাতে আমাৰ যি 125 এমেণ্ডমেণ্ট, সমগ্ৰ নৰ্থ ইষ্টত থকা যিহেতু ছিক্স চিডিউল কাউন্সিলৰ কাৰণে যি 125 এমেণ্ডমেণ্ট পেণ্ডিং হৈ আছে, সাংবিধানিক ব্যৱস্থাৰ দ্বাৰা ইয়াত আমাৰ ছিক্স চিডিউল কাউন্সিলৰ যি এটা চিট যি এনহেঞ্চমেণ্টৰ কথা, ইয়াত এমচিএলএ সমষ্টি আমাৰ অধিক, য'ত মানে 46ৰ পৰা 60 সমষ্টি গঠনৰ সাংবিধানিক ব্যৱস্থাৰ দ্বাৰা আনিব লাগে। লগতে ইয়াত ডাইৰেক্ট ফাইনেন্সৰ কথা আছে আৰু বিটিআৰ যি একৰ্ডৰ অন্তৰ্ভুক্ত আমাৰ বিভিন্ন ইয়াত এডিচনেল যি ছাবজেক্টছ, ডিপাৰ্টমেণ্টছ ইনক্লুড কৰাৰ ক্ষেত্ৰত যাতে সাংবিধানিক ব্যৱস্থাৰ দ্বাৰা অতি সোনকালে ভাৰত চৰকাৰে আমাৰ কথাটো শুনে আৰু ইমপ্লিমেণ্ট কৰি দিয়ে, ইয়াৰ কাৰণে আমি আজি কোকৰাঝাৰৰ এই হায়াৰ ছেকেণ্ডাৰী গ্ৰাউণ্ডৰ পৰা আমি জোৰ সমদলটো ওলাই আছো। কিয়নো বাৰম্বাৰ আজি 6 বছৰ হ'বলৈ অতিক্ৰম হ'বলৈ গৈ আছে আমাৰ বিটিআৰ একৰ্ড। তো ইয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি এই দাবী কৰি যাম আৰু আমি আলোচনাও কৰি আছো, তেওঁলোকে যাতে অতি সোনকালে আমাৰ এই দাবীটো পূৰণ কৰে। ইয়াৰ ক্ষেত্ৰত অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ আৰু আজি গৃহমন্ত্ৰী মাননীয় অমিত শ্বাহ ডাঙৰীয়ালৈ আমি মেমৰেণ্ডাম প্ৰেৰণ কৰিছো। আমাৰ ৰিমাইণ্ডাৰ হিচাপে তেওঁলোকক আমি মেমৰেণ্ডাম প্ৰেৰণ কৰিছো, কিয়নো আমি গণতান্ত্ৰিকভাৱে যিহেতু আন্দোলন কৰি আহিছো আৰু বডোলেণ্ডত যেতিয়া বিটিআৰ একৰ্ড হ'ল, তাৰ পাছৰ পৰা ইয়াত আমাৰ বিভিন্ন সশস্ত্ৰ আন্দোলনকাৰী এনডিএফবিক লৈ আৰু আমাৰ বিভিন্ন গণতান্ত্ৰিক আন্দোলনকাৰী এবছুৰ লগত থকা যিমান সংগঠন আছে, আমি বডোলেণ্ড আন্দোলনখনক আমি ছাছপেণ্ড কৰি ৰাখি থৈছিলো। আমি যিহেতু গণতান্ত্ৰিক আন্দোলন এতিয়ালৈকে বডোলেণ্ড দাবী আমি আৰু উত্থাপন কৰাৰ ক্ষেত্ৰত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি ৰিজলিউশ্যন লৈ সেইটো আমি ছাছপেনশ্যনত ৰাখি দিছিলো। কিন্তু অনাগত দিনত বডোলেণ্ডৰ কাৰণে বিটিআৰ একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন নহ'লে আমি পুনৰাই আমাৰ এই ৰিজলিউশ্যনটো আমি উঠাই ৰখাৰ কাৰণে আমি ভাবিবলৈ আমি বাধ্য হ'ম, কিয়নো ইয়াত সশস্ত্ৰ আন্দোলন আমি বডোলেণ্ডৰ বিটিআৰ একৰ্ডৰ পাছত এটা শান্তি পৰিৱেশ বডোলেণ্ডৰ আমি বসবাস কৰি আছো আৰু এই শান্তিটো আমি চিৰদিনৰ কাৰণে বচাই ৰখাৰ কাৰণে ভাৰত চৰকাৰে ৰেচপনচিবল হৈ আছে আৰু অসম চৰকাৰো ৰেচপনচিবল হৈ আছে। তাৰ লগত আমি ষ্টেক হোল্ডাৰ্ছ, আন্দোলনকাৰী সংগঠন হিচাপে আমি সেইটো ইমপ্লিমেণ্টেশ্যন দাবী লৈ ইয়াক যাতে আমাৰ বডোলেণ্ডত চিৰদিনৰ শান্তিটো বজাই ৰখাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছো। অনাগত দিনত যাতে আমাৰ এই যে আমি এবছুৰ যি অধিৱেশন আমাৰ আহি আছে, তাৰ আগে আগে আমি ভাবি আছো যে আমাৰ ভাৰত চৰকাৰে আমাৰ এই দাবী আৰু বিটিআৰ একৰ্ডটো পূৰ্ণাংগভাৱে ইমপ্লিমেণ্ট কৰি দিব। নহলে আমি আৰু ওলোটাই আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম যে আমি পুৰণাই আমাৰ যি ছাছপেনশ্যনৰ যি ৰেজলিউশ্যন, এইটো আমি উঠাই ৰখাৰ কাৰণে আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম।